होनायाथ' बिपिएलआसो हायो बिसोर सेंग्रा सिख्लाफोरखौ फैसा होयै बायनो हागोन। थामजिसे नं सिडली उफ्रा बिसायख'थिनि बिपिएफनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीनो रायजोआ भट होआलाबानो बोरै थानो नुब्लानो बेसेबा अन्थाव बाथावखा। बिपिएफजों सायख'जानाय सुद्ध कुमार बसुमतारी सारा बिराद अन्थावथाव नुनायावनो मानसियानो अन्थावथाव दा बेनो भट होआलासे जोबा थानो हागोनबा आयंआ। बिक्रम दैमारिनि गोदान मेथाइ फैगासिनो दं होनना निउसनि गेजेरजों मोनथिहोदों बिक्रम दैमारिया। बोरोथो आदा नोंनि एनायथिया। जानो हागौ बे मेथाइनि गेजेरजों बिक्रम दैमारिया बिटिआर एग्रिमेन्टआव थानाय मावफुंजायैनि दफाफोरखौ लाना सुजुनाय दोंसे मेथाइ। बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि। बे बिबुंथिनि गेजेरजों जों नुनो मोनो प्रमद बर' बिथाङा बिसायख'थि समाव रायजो राजानो मावफुंना होगोन होनना रादाय लानाय थांखि बिथांखिफोरा मावफुंजायैनि मोनसे थासारि। बेखौनो लानानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बावैसो सान सिगां नोंथाङा फेसबुकनि गेजेरजों मोनसे मेथाइ जों नुनो मोनदों दा बे मेथाइनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? मेथाइखौ नांगौना निउस होनांगौ? दा मेथाइआबोथ' बे हारिजों लोब्बा थानाय राजखान्थिजों लोब्बा थानाय। दे आं मेथाइबो खनगोन माबाबो खोथाबो बुंगोन। गिबियावनो मेथाइखौ खननोसै ना होमबा सर्ट खनना होनसै। मेथाइआ जाहैबाय जोंहा बिटिआर एकर्डनि दफाखौ लानानैनो आं खनदोंमोन आरो बे मेथाइनि गेजेरजों आङो मोनसे खावलायनाय आर'जसो आङो बुंनाय बायदि आं गावखौनो मोनदों आरो आं बेयाव रावखौबो गाज्रि रावजों सोंखारिनो सानाखै। मेथाइआ बेनोमोन आं खनफिननो सानदों जुदि नोंथांमोना खननो होबायब्ला जे ओरै आरो मेथाइआ खोनाखाबायना आदामोन ने ओरैहाय जे बोरोथो आदा नोंनि एनायथिया। बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि। बोरोथो आदा नोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म इउनिभारसिटि। बोरोथो आदा नोंनि अर्गेनिक इउनिभारसिटि। नागिरब्लाबो जेरावबो गैया नागिरब्लाबो जेरावबो गैया नागिरब्लाबो जेरावबो गैया नखर नखर साख्रिबो गैया। दे मावफुंदो आदा साना हाबनोसै। दे मावफुंदो आदा साना हाबनोसै। आंथ' गाज्रि बुङाखै नङा होमबा मावफुंनोसो होदों आङो दे। दा बाथ्राया जाबाय गोबां समाव नोंथांखौ बुङो नोंथाङा सासे बिपिएफनिबो मेम्बार नङा थेवब्लाबो बिपिएफनि जानानै माखासे खामानि मावबाय थादों फिल्डआवहाय। दिनैबो सिडली बिधानसभा बेयाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं। दिनै फोसावदिङाव नोंथांखौ बाहागो लानो थादों मा फोरमायगोन? आङो बुंगोन जोंहा बिपिएफजों सायख'जानाय सुद्ध कुमार बसुमतारी सारा बिराद अन्थावथाव नङा होमबा ओरैबायदि अन्थावथाव व्यक्ति बियो। बिथांनि महर मुस्रिखौ नायनानै बिथांनि मानसिखौ महर मुस्रिखौ नायनानै सोर भट होआलासिनो थानो हानो नङा ना? ओरैबायदि अन्थावथाव बियो जेन्टेल मानसि रावजोंबो नांज्लायनाय खमज्लायनाय सोरखौबा दाबि धमकी होग्रा मानसि नङा बियो। नुनायावनो मानसियानो अन्थावथाव दा बेनो भट होआलासे जोबा थानो हागोनबा आयंआ हायाना बिराद अन्थावथाव बियो मोनगोन बियो। बेनिखायनो आं बुंदों सुद्ध बसुमतारी सारनि जानानै जोङो हाजार हाजार कौटि कौटि लाख लाख फैसा गारनांगौनि खुनु प्रयोजन गैया आरो पार्टियाबो एसेबां खस्थ' खालामनांगौनिबो गोनांथि जानाय नङा मिथिबाय। मानोना बियो बिराद जेन्टेल आरो अन्थावथाव व्यक्ति आरो जोंहा
मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय राजनिक दल UPPL नि जितु केन्डिडेट बिथांखौ आं गाज्रि होननानै बुङाखै नाथाय बिथांनि फाउन्डेसनानो मोजां नङा मानगोनां प्रमद बर' बिथाङा खोथा बुङो मोनसे मावो मोनसे बिथांनि सालायानो नङा होमबा बिथांनि सालायानो डेन्जार जा खोथाफोरखौ बुंनानै रायजोखौ आघात होबाय दुखु होबाय बेखौ रायजोआ दिनै बावनाय नङा दिनै नाय 200 निबो बारा सेंग्रा सिख्ला MA LLB PhD ग्रेजुवेट BA फोरा दिनै पास जानाय बिथांमोना सेंग्राफोरा जइन जानो फैदों दिनैल' नङा गाबोन समफोरबो 500 नि गोजौ अनलि सेंग्रा सिख्लाया जइन जानो थांगासिनो दं मानो BPF आव फैसा दङ होमबा BPF आव पावार दङ होमबा BPF आव मोनसे होनो हायो होमबा होनायाथ' UPPLआसो हायो बिसोर सेंग्रा सिख्लाफोरखौ फैसा होयै बायनो हागोन नङा होमबा साख्रि होगोन होननानै बुंनो हायो माबा मोनसे ION स्किम होगोन होनना बुंनो हायो नाथाय सेंग्रा सिख्लाया दिनै कुनु मोनसे थाखा फैसा खामानि दामानि गारजोबनानै हाग्रामा महिलारि बिथांजों दिनै जइन जानो फैदों आरो सुद्ध बसुमतारिनि महर मुस्रि अनथावथाव महर मुस्रिखौ नुनानैनो दिनै जइन जानो फैदों सुद्ध बसुमतारिखौ BPF नि बिथांखौ देरहागोन होननानै आसा दंमोन 100% मानो देरहाया जों थांनाय खनसेयाव देरहादोंब्रा बेफोरनि गुमुरखौ सोर मिथिनो नङा होमबा दाबो देरहागोन बिसोरो सोलोंनांगोन जेसेबां बाहेरनिफ्राय मन्त्रि MLA MP फोरा फैनानै बे सुद्ध बसुमतारिनि फेजेननो थाखाय सोरबा नाजादोंब्ला बे फेलार जागोन थाखा फैसा लकसन जागोन खस्थ' जागोन आरो लासिंसिं जागोन बेनि अनगा आरो जेबो गैया बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै आसा जोंहाथ' हाग्रामा महिलारि सारा बुंखाबाय 80,000 बाराबो जानो हागौ नङा होमबा बे हिसाब होदों बेनो जागोन थेंक इउ